बड'लेण्ड आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउसआव दङ। बावैसो सान सिगां जापाननि बारग' गाहाय मन्थ्रि शिन्ज' आबेखौ गुलि गावना बुथारनायनि उनाव भारतनि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिनि जिउआबो खैफोदाव नामा? बिहारनि पाटनायाव सानै उदखारि हमनो हादों। पुलिसआ फोरमायनाय बादिब्ला बे उदखारिफोरनि थांखिया भारतखौ 2047 मायथाइनि गेजेराव इस्लामिक हादर खालामनाय। बेजों लोगोसे बे उदखारिफोरनि थांखिया 12 जुलाइआव भारतनि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिया बिहाराव दावबायफैनायखौ बुथारनाय थांखिमोन। हमजानाय सानैखौ आख्तार पारभेज आरो मोहाम्मद जालाउद्दिन होनना सिनायथिनाय जादों। बे सानैनि गेजेराव मोहाम्मद जालाउद्दिना झारखन्डनि सासे आजिरा मोननाय पुलिस अफिसारमोन। बिसोर सानैबो पपुलार फ्रन्ट अफ इन्डिया सुंदबै PFIजों सोमोन्दो दं। हमजानाय उदखारि सानैबो फुलवारी शरीफआव गाहाय मन्थ्रि मदिया बिहाराव फैनायनि 15 साननि सिगां फोरोंथाय लादोंमोन। बिसोरो थांनाय 6 आरो 7 जुलाइआव गाहाय मन्थ्रि मदिखौ थांखिनो थाखाय जथुमनायबो जादोंमोन होनना मिथिनो मोननाय जादों। बिटिआरआव फिन पिस्तल दिन्थिना रां दाबि खालामनाय जाथाय। उदालगुरि जिल्लानि खैराबारि थानानि सिङाव थानाय खैराबारि बालिसिटानि किशोर कुमार भट्टाचार्यनि CSP मिरुआव साननि समावनो सिनाय मोनै दुथांफोरा पिस्तल दिन्थिना रां दाबि खालामनाय जाथाया सोराङाव फैदों। साननि 2:30 समाव कास्टमार गैयिनि खाबु लाना साथाम सिनाय मोनै हिन्दी रावारि सेंग्राफोरा गोसोम खसाब आरो हेलमेट गाननानै किशोर कुमार भट्टाचार्यनि SBIनि CSP मिरुआव पिस्तल दिन्थिना रां दाबि खालामो। बिगोमा किशोर कुमारा रां होनो अमानित खालामनायाव खर'नि उनथिं पिस्तलजों बुनानै जखम खालामो। उनाव बिगोमा किशोरा डाकाइत होनना सिखावनायाव बाजाज पालसार बाइकजों फैनाय साथाम दुथांफोरा खारलाङो। बे जाथायनि उनाव बिगोमा किशोरा खैराबारि पुलिस थानायाव खौरां हरनायाव पुलिसआ जाथायसालियाव फैनानै नायबिजिरो। गवालपारा जिल्ला दुधनৈ थानानि सिङाव थानाय लीलायाव दाखाथिया 10 लाख रां लुथिदों। मिथिनो मोननाय बादिब्ला लीलानि गंसे हार्डवेर दखानाव गंनै बाइकजों फैनाय साबा दाखाथिनि हानजाया पिस्तल दिन्थिनानै 10 लाख रां लुथिदों। बे जाथाया थांनाय मोनाबिलिनि 7 रिंगायाव सोमजियो। हिया हार्डवेर मुंनि गंसे दखानाव साबा दाखाथिनि हानजाया फैनानै पिस्तल दिन्थिना 10 लाख रां लुथिनो लाङो। बे जाथायनि उनाव ओनसोलाव दोंहाव थासारि सोमजियो। बे जाथायनि सायाव दुधनৈ पुलिसआ गोख्रों नायबिजिरनायखौ जागायबाय होनना मिथिनो मोननाय जादों। दखानाव CCTV दङब्लाबो रिसिभार आरो मबाइलखौ दाखाथिफोरा लांखारो होनना दखाननि बिगोमाया फोरमायो। बिजनियाव दोलो बासियालासिनो बर' हारिनि थामोनथाखौ रैखाथि होनो सावरायमेल खुंदों। फिन ब्रैथि खोलोबनि आलादा रायजो बड'लेण्ड सोमावसारनाया जाफिनगोन नामा? मानोना बारग' MP सानसुमा खुंगुर बैसोमुथियारिनि खुगायाव न' बड'लेण्ड न' रेस्ट। रायजो राजाफोरजों बर' हारिनि थामोनथाखौ रैखाथि होनो सावरायमेल खुंनायाव रायजो राजाफोरनि सिगाङाव सानसुमा खुंगुर बिथांनि खुगायाव फिन न' बड'लेण्ड न' रेस्ट खोनानो मोन्दों। थारैनो ब्रैथि खोलोबनि बड'लेण्ड सोमावसारनाया थाबैनो जाफिनसिगोन नामा? बे सावरायमेलाव जनकलाल बसुमतारी, दावरा देख्रेब नार्जारी आरो बारग' MLA बिथांमोनाबो नुजाथि दंमोन। BTCनि बारग' लेङाइ गाहाय खाम्फा बरग'यारिया BPF दोलो नागारनानै BJPआव जयेन जासिगोन नामा? इमानुएल मोसाहारि आरो बिस्वजित दैमारिया BPF नागारना BJPआव जयेन जानायनि उनाव BPFनि सासे गोख्रों दैदेनगिरि खाम्फा बरग'यारियाबो BJP दोलोआव जयेन जासिगोन नामा? खाम्फा बरग'यारिया BJP दोलोआव हाबनो हासिगौ होनना माखासे खौरां बिजोङाव गोसारदों। नाथाय बे खौराङा बेसेबां सैथो आंनि फारसेनिफ्राय रोखा नङा। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।